खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव दिनैनि कन्टेन्टआ जागोन बड' साहित्य सभायाबो UPPL पलिटिकल पार्टीनि गार्जेन विन्स जाबाय नामा माखासे निउज मिडियाफ्राव दाखालि नुनाय जादों दानि बर्तमान प्रेसिडेन्ट जानाय बर' साहित्य सभानि बिथाङा UPPL निमोन होननानै जोङो एबा मिथिनो मोननाय जादों माखासे मिडियाफोरनिफ्राय दा बे बिथांनि सिगांनि UPPL आव थानाय समाव माखासे पिक्सार दङ बे पिक्सारखौ रायजोफ्रा नायनानै लाग्रोदो वेदार बे बिथाङा नंगौना नङा नंगौबाथ' जोंनि थाखाय बिराद आनफर्चुनेट जों बर' जातिनि थाखाय दा नोंथांमोनहा बे पिक्सारखौ नायनानै लाग्रोदो बिनि उनाव डिसकास खालामसै रायजोफोर बे बुहुमाव हादोरजों हादोर हारिजों हारि मानसिजों मानसि जायनो गोहोगोरासिन बेनो देरसिन जायनो देरसिन बेनो साबसिन लोरबां मानसि लोरबां हारि लोरबां हादोरा गोबाव थांनांगौआ गोब्राब गोरासिना लोरबांखौ सिखार खालामनाया मिथिंगानि नियम बर' हारियाबो दासिमबो लोरबां हालोदाव दं बेखौ गोख्रों खालामनांगौआ जों साफ्रोम बर' सुबुंनि बिबान रायजोफोर नोंथांमोनहा बे पिक्सारखौ नायनो लाबाय होननानै आं सानो दा खोथाफोरा ओरैबायदि जाहैबाय जुदि बिथाङा सिगाङाव जुदि UPPL नि मार्क जोङो नैबे पिक्साराव नायनानै मिथिनो मोननाय जायो मोनसे पलिटिकल पार्टियाव थानानै मोनसे जोंनि नन पलिटिकल अर्गेनाइजेशन बर'नि गार्जेन मोनसे जों बर' जातिनि थाखाय बे बर' साहित्य सभायानो जोंनि बर'फोरनि मोनसे गार्जेन बर' जातिखौ दैदेनलांनो थाखाय जोंनि राव थुनलाइखौ गोजौ लेभेलाव लांनो थाखाय बे गार्जेन जोंनि बर' जातिनि थाखाय बर' जातिखौ थैनाय थांनायनिफ्राय बोखांनो थाखाय बे बर' साहित्य सभायानो मोनसे जोंनि गार्जेन अर्गेनाइजेशन दा बेफोरबायदियाव मोनसे पलिटिकल पार्टियाव थानानै बाहाय दानि बर्तमानाव थानाय आदा प्रमद गरबेना बेफोरबायदि गावसिनि UPPL दोलोआव थानाय सोद्रोमाखौ माब्रैहाय मोनसे बर'नि गार्जेन अर्गेनाइजेशनाव बोरैहाय प्रेसिडेन्ट खालामनानै दोनखो बेफोर जोंनि बर' जातिफोरनि थाखाय साननांगौलगिया जाबाय मानो होनोब्ला मोनसे पलिटिकल पार्टियाव थानानै अबावबा गार्जेन अर्गेनाइजेशनाव थायोब्ला बेयो जोंनि थाखाय साननांगौलगिया दङ आरो मानो होनोब्ला पलिटिकलाव थायोब्ला मोनसे दोलोनि पलिटिकल पार्टिया बाहाय एसे गोनो गोथो जायो मानो होनब्ला साननांगौलगिया जायो पलिटिकल पार्टियाव थानाय लोगो लोगो मोनसे नन पलिटिकल अर्गेनाइजेशनाव दैदेनगिरि जायोब्ला बेयो माब्लाबाबो गनायथाव जानो नागिरा बेनिखायनो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा दा थानाय गभर्नमेन्टखौ जोङो नायनानै लानांगौ मा रोखोमै दैदेनलांगासिनो दं बिथांमोना दिनैहाय बिथांमोनानो एबसुखौबो एबसु अफिसाव UPPL अफिस खालामनानै फैदों जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा बे साखिखौ नुबोजोबदों गासिबो एबसु अफिसाव बिथांमोना UPPL अफिस खालामनायखौ जों साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नुजोबदों बेबो मोनसे बिराद गिदिर साननांगौलगिया मोनसे बर' जातिनि नन पलिटिकल अर्गेनाइजेशनखौ आदा प्रमद UPPLआनो गोबां रोखोमनि पलिटिकेलाव इनभल्भ खालामजोब्बाय थिग बिदिनो दिनैबो बड' साहित्य सभाखौ बोरैहाय गावसिनि UPPL पलिटिकल पार्टिजों लोब्बा लांखो ना बिथांमोनहा बर' साहित्य सभाखौबो हिसाबै गार्जेन विन्स हिसाबै बिथांमोनहा बानायनानै लाबाय नामा बेयो जोंनि नर्माल बर' रायजो राजाफोरनि
मेलेमाव सौदावफैयो एबा साननांगौ लगिया जायो। जोङो बेफोरबायदि मोनसे पलिटिकेल पार्टिनिफ्राय जोंनि गार्जेन अर्गानाइजेसनाव दैदेनगिरि दोननायखौ आङो आंनि इउटुबनि गेजेरजों दिक्का खालामो एबा बेखौ बिराद गाज्रि जादों होननानै आङो सानो। बियो गोरों जानो हागौ, डक्टरेट मोनदों जानो हागौ, नाथाय बिथाङा पलिटिकेल पार्टियाव थानानैसो बिथाङा दिनै नोंथांमोननि थिननायाव बिथाङा दिनै मोनसे बर' साहित्य सभा जोंनि बर' जाथिनि गार्जेन अर्गानाइजेसनाव नोंथां आदा प्रमद मोनहा बिथांखौ प्रेसिडेन्ट हिसाबै दोनबाय। बेयो ओरैबायदि मानसि जानांगौमोन नन पलिटिकेलनिफ्राय फैनाय आरो बर' साहित्य सभायाव मोनसे नियम दंना गैया? जाय मानसिया प्राइमारि लेभेलनिफ्राय खामानि मावबोयै गोबां रोखोमनि नलेज, गोबां रोखोमनि बिथांनाव क्वालिफिकेसन दंखायो, बेफोरबायदि मानसिखौसो बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट एबा सेक्रेटारि दोननांगौमोन। बिथांमोना गाहाय लेभेल ग्रासरुट लेभेलनिफ्राय मावबोनाय क्वालिफिकेसन थानाय बेफोरबायदि मानसिखौसो बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट एबा सेक्रेटारि एबा दैदेनगिरि दोननांगौ। नाथाय नैबे दानिया बर्थमान दा प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर दोननायखौ जोङो डाइरेक्ट दोनद्रायनायखौ जोङो नुहुरदों। दा बेफोरबायदि दोनदोंबाबो बिथाङा पलिटिकेलजों लोब्बा थायि जानांगौमोन, जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफोरा रावबो बेफोरबायदिखौ मेगन सानाय नङामोन एबा रावबो बेफोरबायदिखौ गाज्रि साननाय नङामोन। नाथाय बिथाङा मोनसे पलिटिकेल पार्टियाव थानानै दिनैहाय डाइरेक्ट प्रेसिडेन्सि जाफैनाया जोंनि बर' जाथिनि थाखाय आनफर्चुनेट। बेफोरबायदि जानो नाङा आंनि साननायाव। दा खोनानो मोननाय बायदिब्ला बर्थमानाव दा केसियार जानाय बिथाङाबो बिजनि डिस्ट्रिक्ट UPPLनि दैदेनगिरि होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बेबो बिराद आनफर्चुनेट। माब्रै UPPL पार्टिनियाल' बड' साहित्य सभानि दैदेनगिरि जाहैखो? जोंनि मोनसे बिराद गिदिर अर्गानाइजेसन, गार्जेन अर्गानाइजेसन बड' साहित्य सभाया, बेफोराव नन पलिटिकेल अर्गानाइजेसननिफ्राय फैनानै लिड लाफैनांगौ। खिन्थु मोनसे पलिटिकेल पार्टियाव थानानै जुदि लिड लाफैयोब्ला बेखौ जोङो साननानै लागोन मोनसे विंस बायदि खालामनानै लाबाय नामा UPPLआ? आदा प्रमद गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ विंस बायदि खालामनानै लाबाय नामा? बियो मोनसे दाक्का जाफैनाय नुयो जों बेफोरखौ नाहरोब्ला। दा बियो जोंनि बर' जाथिनि थाखाय आनफर्चुनेट। बेबायदि जानो नाङामोन। बिथाङा गोरों जानो हागौ, डक्टरेट मोनदों जानो हागौ, जों बेखौ आं बेखौ खुलुमो बिथांनि गोरोंखौ। नाथाय बिथांनि गोरोंखौ नाहरनानैल' जाया, जोङो मोनसे ग्रासरुट लेभेलनिफ्राय बर' साहित्य सभायाव खामानि मावबोनानै बिथाङा क्वालिफिकेसन जानांगोन, गोरों नलेज जानांगोन। नांगौबा सोरबा एक्स प्रिन्सिपाल अबेनिफ्रायबा एक्स रिटायार्ड गोजौ लेभेलनि अफिसारफोर बेफोरबायदिखौ दोनफै। बिथांमोना खुनु पलिटिकेल पार्टिजों लिंक गैया। बेफोरबायदि मानसिफोरखौ, गोरों मानसिफोरखौ बर' साहित्य सभायाव लाबोनानै प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दोनफै। नाथाय गोरोंबाबो डाइरेक्ट पलिटिकेल पार्टियाव थानानै बाहाय बिबान लाफैनायखौ जोङो एसे गोजोननाय मोनाखै। बेखिनि बाथ्राखौ आं दिनै बुंबाय आरो भबिष्यताव बेफोरबायदि जाया बेखौ आङो गुरैयै खावलायबाय। गोरों गोरा जोंनि बर' जाथिनि गोरों गोराफोरखौ गुरैयै खावलायबाय, जाहाथे भबिष्यताव जोंनि गार्जेन अर्गानाइजेसना मोजाङै दैदेनलांनो हायो। बेखौ आं आसा थाबाय। जेयानो जा, दिनैनि टपिक्सखौ आङो बेखिनियाव दोनथ'बाय। रायजो राजाफोर, आंनि टपिक्सखौ मोजां मोनोब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थोंसै रायजोफोर।